मिथिबाय जे गेम्स ट्रीजों बेखौ बुंनो सानाखैमोन किन्तु आं बुंनोसै आरो मानो होनोबा जेम्सआबो आंनि माखासे बिराद दुखथा बाखथा खोथाफोर बुंबायना किन्तु आङो कामाख्या मन्दिरनि कसम जादों आङो जि बुंगोन हसाखौ बुंगोन आरो मा खोथा बियो जेब्लानिखि बेनि जितु एक्स गार्लफ्रेन्ड बियो मिथिबाय जे गेम्स ट्रीजों मोजां मोनलायबाय बेबायदि होननानै अब्लाना सासे हिनजावसाया आं बे टाइमावहा शुटिं जोबनोसै अनलि सानसे ना साननै दंबावो शुटिंआ बे टाइमाव सासे हिनजावसाया आंखौ गाबै गाबै बुंहरबाय ओइ जेम्सजों आङो मोजां मोनलायो आं जेम्सनि गार्लफ्रेन्ड आङो लखिमपुरनि ना धेमाजिनि होनदोंमोनलै लखिम मालाय हाबा जाखांनायखौ लानानै मानो दावराव खालामबाय थादों नोंसोरलाय मा दावराव खालामबाय थादो नैबे गेमस्रिनि भिडिअआ सिस्टार गेमस्रिनि भिडिअआ 3 years सामथिं माने जाबायानो खोमा जाबाय बियो 3 yearsनि बारलांबायसो खोमा बे भिडिअखौ लानानैनो गोबां मानसिया फेसबुकआव शेयार खालामगासिनो शेयार खालामनायबो नुदों आङो रायजाबो हरसोदों माने बे भिडिअआ पुरुनासो दै लोगोफोर जेब्ला गेमस्रिजों ब्रादार जेम्सजों कपल्सआव दङमोन एबा बिसोरो रिलेशनशिपआव दङमोन बे समायाव बिसोरो गारलायनाय जादोंमोन गारलायनाय जानायनि उनाव 3 years सामथिं खाथि बिसोरो बे कन्ट्रभार्सि भिडिअआ जादोंमोन दा बे भिडिअखौ लानानै गोबां मानसि शेयार खालामगासिनो मानि थाखाय शेयार खालामदो मा गेमस्रिजों जेम्सजों नांलायनायनिसो बाथ्रा खालामदों नामा नोंसोरो बे भिडिअखौ लानानै जे शेयार खालामबाय थानो गेमस्रिया सासे सिख्ला मानसि दासिमबो हाबा जायाखै आनमेरिड ओमफ्राय जेम्सआ जाबाय अलरेडि मेरिड साननैसोआनो जायाखै बेनि हाबा जानाया 1 monthआनो जायाखै दा बेयावनो माने हौवा हिन्जाव नांलाय खमलाय जाथों होननानै ओरैबायदि मानसि ओंखारदों माने बेले बेजे गेमस्रिनि खोथाखौ बाद दोनदो जेम्सनि खोथाखौ बाद दोनदो मानो होनबा बिसोरो फ्रागा गावबाय बिसोरनिया सेंग्रा सिख्लायाव एदाव जाजायो एक्सबाबो मोजां मोनलायनायबाबो नाथाय हाबा जानायखौ लानानै तामसा खालामजालिया जेम्सआ दा हाबा जाबाय बेखौ गेमस्रिजों एदावनो हालिया एदावोबा बाथ्राया बोरैबा जाहैगोन आरो ना माने बिसोरा हाबा जालायबाय नांलाय खमलाया बिसोरनि न'खराव फेमिलियाव फैबाय थागोन बाद दोन सेंग्रा सिख्लायाव एदावबाय दा गेमस्रिखौ लानानै बाथ्रा दिहुननांलिया आरो ना जेम्सआ मोनसे न'खर फेमिलि दाबाय हाबा जाबाय बिसोर मोनथिसिगोन न'खराव मा नांगौ थाव संख्रै नांलाय खमलायखौ हौवा मानसिफोरासो माइन्डआव लानो गोनां जायो न'खराव मा फेमिलियाव मा खालामनो गोनां जायो न'खरखौ बोरै सालायनो गोनां जायो दा बेनिखायनो बुंदों जायफोरा फेसबुकआव बे पुरुना भिडिअखौ होबाय थादों गेमस्रिनि माबानो नांला नोंथांमोना एसे बुजिलायदो आरो ना एदावबाय सिगांनिफ्राय एदावबाय बिसोरो एक्टर एक्ट्रेस हिसाबै एदावबाय आरो ना माने सिगां सेंग्रा सिख्लायाव एदावबाय दाथ' जेम्सआ हाबा जाबाय बेफोरबायदि एदाव जालिया माबा मोनसे खामानि आङो मोननै आपडेट लानानै फैदों लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो जायफोरा चेनेलाव गोदान ना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनांगौ साबस्क्राइब खालामनांगौ शेयार खालामनांगौ दे भिडिअखौ जायफोरा मोनथियाखै माने फेसबुकआव जे नुबाय थादों मोनथियाखैना बेखौ अल्ड भिडिअखौ माने निउ भिडिअ सानगासिनो दा बेयो अल्डसो आरोना भिडिअआ बेयो पुरुना भिडिअ दा आं मोननै आपडेट लानानै फैदों मोनसेया जाहैबाय सनिया कुइननि सिस्टार आरोना फिन रिप्लाय होबावबाय दा बिसोरखौबो आं मा बुंनो बिब' बिनानाव मा जालायखो साला मोजां संसार जानांगो अनसिनो नायग्रा लानोसै दे जोङो मा बुंदों सिस्टारा ना नायग्रो दान्दिसे जेबो होना आरो ना बिब' नालाय खेलायो नालाय खेलायथों होननानै जेबो होना सिरि थायो गावनो हारसिं बानाय होनजोबनाय बेफोरो मोनथिया मालानिफ्राय एथ' खोथा बानायग्रा जाखो बियो आगोलहायथ' बिदि नङामोन बियो दाथ' बहुद चेन्ज जाबाय बेनि टाइटेला मोनसेल' दैमारि आरो बे आंजों थाफाया बेना न'आनो गुवाहाटियावखा आं हारसिंसो थायो रुमाव आरो आङो न'आवबो रुमावबो सानाव बांसिनानो थानाय जाखाया मानोखि आं मेकआप क्लास लायो ओंखायनो बेबो आं रुमाव हारसिं मा खालामबाय थानो होननानै बे थाफाखाया आंजों बेखौनो बिसोरो मानसिनालाय अभियासलि मालाबाथ' फैखागोन बिदि नङाखि आंबो हारसिं थाबाय थानांगौ माने बिसोरो दा माने बिनि रिप्लाया माने बिनानावखौ बांसिन अपमान खालामसो होनाय जाखादों ओंखायनो माबा हरा माया आं माबायदि मानसि आङो आंनि पेन्सन होननानै आं मालाबाबो बेनाव बिफेरबावाखैनोमोन
बियो थांनाय बोसोरनिफ्राय जादों नालाय पेन्सना मामिनि जमा थाखाखौबो मोनदों थांनाय बोसोरनिफ्रायनो लाबोगासिनोखा बियो जमा थाखाया बेसेबां मोनो नोंसोरबो मिथिखायो जानो हागौ जमा थाखाया 20L सो मोनदोंमोन 20 लाखसो बे थाखाखौबो बिसोरो बिसि फिसाय गावसोरथ' हाबा जाखाबायमोन बे टाइमाव गासिखौबो बिसोरो बाहायनानै जाजोब्बाय बुस्थु बायबाय बेड सेट बायबाय सफा बेड ओमफ्राय आं होनदोंमोन आरो आब' आंनाथ' रुमा दरजाबो जाला ओमफ्राय माबो जाला आंनो मोनसे रुम लुना होदो माने बे न'आ नोंसोर थांबा मिथिखागोन ओरैबायदि गोजाम जाखाबाय माने थानोबो सुखुनाय नङा दरजाफ्राबो जाला माला ओमफ्राय उरि अरजोब्बाय गाहायाव उरि दाबो ओंखारलायो आंनि रुमनिफ्राय ओमफ्राय आं होनदोंमोन आरो आब' आंनो मोनसे रुम लुना होदो ओमफ्राय बिदि नङाखि फैसा जमा थाखाया मोनदोंखि आंनाव दङ बिदि दासान नोंसोरो बेबायदि दासान गासिबो बेंक पासबुक चेकबुक पेन्सन बुक सिम कार्ड एटिएम कार्ड गासिबो गावनि आखायाव जोब ओमफ्राय बायसान्स आं मोनसे चेकबुक बिसि खुमानानै फैसा नोङो 10K सो बख'योबाबो बियो बेखौबो रायो नों मानो बख'नानै लानांगौ एथ' बुरजा फैसा होननानै आरे आंनो नाङा नामा आंनोबोथ' पार्सनेलि फैसा बाहायनो नाङो ना हिनजाव मानसि शपिं खालामनो लुगैयो माबा जानो लुगैयो मा होनबावनो आं बे गावनो बिदि होनग्रोदों दा रिप्लायावबो कि हरा माया होननानै आरो इसिबां पेन्सन हाबदों गासिबो बे 1 इयारावथ' मासे मास मोनबाय थायोना पेन्सना जमा थाखा मोनखांनायनि उनाव गासिखौबो बियो लाबोगासिनोखामोन ओमफ्राय थारमाने ओमफ्राय आंथ' आंनि उनावसो थायो माबा मोनसे जाबाबो न'आव ओंखाम गोरलै माबा गोरलै आंखौथ' जाजानो बाखायो आं बेखौथ' बुंखाबाय नोंसिनि सिगाङाव ओंखाम गोरलै जाबाबो आंखौ लेंहरा माबा मोनसे बेदरफोर लाबोदों मोजां बेदरफोर जेरेखम मैसो बेखौथ' जाबाय थायाना मानसिया मैसोफोर ओमफ्राय सोरबा आलासिफोर फैदों होमबाबो ज' जागोन बिसोरो गावसोर गोजा ओमफ्राय आंखौ मालाबाबो इनभल्भ खालामनाय नङा मा ओंख्रि संदों दिनै आब' आं न'आव थांनानै ओंखाम जाहैसै होमबाबो जेबो गैया दाफै बिदि होननानै बुङो सासे खामानि मावग्रा फैयोमोन जोंनाव आनै होननाय बेबो मोनथिजोबो बिनि आखलखौ लेंहर बे ओमफ्राय खिथाहरखुमायो आंनो बिदि संदों आनै लेंहरिखौ फैनानै लाब गैया होननानै बिदि होननानै बुङो बेबो ओमफ्राय आनै नुखाबाय नोंथांमोना दायो आं फुल भिडिअखौ होजोबनाय जायासै नांगौबा नोंथांमोना इउटुबाव थांनानै नायब्लानो जाबाय फुल भिडिअखौ आं होजोबासै दा मा खोनासंबावनो आरोना बालायलाङो बेले बेजे बेबो बुङो सनिया कुइन सिस्टारा मोनसे खोथा बेबो बुङो ओइ सनिया कुइननि बिनानावा मोनसे खोथा दा गोबां मानसिया गाज्रि मोनदों मानो होनबा बिब' बिनानाव बेफोरबायदि नांलायनो नाङामोन न'खरनि पार्सनेल खोथाखौ लानानै मिडियायाव होनो नाङामोन मिडियानि मानसिया सल्भ खालामनो हाया दे नोंसोरनि गोरोन्थि मावनायखौ मिडियानि मानसिया सल्भ खालामनो हाया बिब' बिनानावजों रायलायनानै गोरोबफिनलायनानै थाबानो जाबाय न' बैफोरबायदि बाथ्रा दिहुनलायनायनि बाथ्रा बेफोरबायदि बिब' बिनानाव बेफोर एगेन्स्ट जाना थानाङा दे बिराद गोरोन्थि जागोन सोरथो अन्थाइ जिबन लानानै मानसिया जोनोम जाफैदोलै सानबैसे जानो थाखाय गासिबो थैखागोन बेनिखायनो अनलायनानै रायजो जालां फिसाफोर बेफोरबायदि बाथ्रासो ओंखारलांबाय आरोना दे दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय